Gangga tofa lo tofa afali angno hinjaw labofa. Gangga tofa lo tofa afali angno mauji bundi labofa. Hello रायजो राजा नोंथां खि गोथां दिनै आं नोंथांमोननि गेजेराव दङ बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट स्टुडिय'आव मावजि बुन्दा दिनैबा हले मावजि बुन्दाया मूर्ख पण्डित जानानैबो माखासे गोथां गोब्राब गियान होनोसो फैदों दोलै हले भिडिअखौ नायनायनि सिगां आं नोंथांमोननि गेजेराव मोनसेल' रिक्वेस्ट खालामनो लुबैदों जुदि नोंथांमोना फेसबुक पेजाव नायदोंबा लाइक एन्ड फल' खालामदो आरो जुदि इउटुबाव नायदोंबा साबस्क्राइब लाइक एन्ड शेयार खालामदो ना बुङो ओइ गावसा ओरैनोल' नायनानै थायो माबा गल'ल' किसुमाना सोरबा बायदिसिना साबस्क्राइब खालामनो नटिफिकेसन माबा किंक्लेक दांगाव फैबाय थायो होननानै दिनै आं नोंथांमोननि गेजेराव जेबो अयथासार बिरबायना रादाब लानानै फैयाखै खालि आं नोंथांमोननि गेजेराव दिनै मूर्ख पण्डित जानानैसो रोनावलाबायनाय बक्सलाबायनो ओरैनो फैदों रायलायथाराबाबो माबा बक्सथाराबाबो खुगाया मोनामोनोलै बेखायनो एसे बक्सिगारनो फैदों र' आच्छा जागायनोसै र' मोनसे खोथाखौ आं दाबो बुजियाखैलै साला मानसिफ्रा सोरनिबा मबाइलखौ लाथ'योब्ला बा सोरनिबा मबाइलखौ दांथ'योब्ला सिदा डाइरेक्ट मालायनि गेलारियावसो फननि गेलारियावसो नायखायोब्रा मा खि मोनजायोथाय मालायनि गेलारियावसो थोंजों नायखायो अबसे आंबो नायफ्लाङो सोरनिबा मबाइलखौ लाफ्लाङोब्ला आरो मालाबा मोनसे खोथाखौ सानफ्लाङोलै आङो साला बै एटिएमनिफ्राय फैसा दिहुनखांनानै जायगायावनो एटिएम सिङावनो साननाया जुदि मालाबा फैसाफोरा एसे खम फैयोब्ला मा उख्रायगोन नोंलाय मा खिन्था खालामगोन मा मुरा उख्रायनांगोन ना एटिएमफोरखौ देखावलाबायगोन ना ब्रान्सआव कमप्लेन होगोन सानफ्लाङो मालाबा सेंग्रा सिख्लाफोर आथिखालनि समा ओरैनो थानायनि सम नंला गावबा गावनि थांखियाव सहैनो नांथाब नाजानायखौ लाखिबाय थानांगौ नोंनि बे टिभियाव 3 घन्टा फेसबुकाव 2 घन्टा वाट्सएपआव 3 घन्टा लोगोफोरजों 3 घन्टा न'खरजों 1 घन्टा अब्ला खामानिखौलाय नोंलाय मा घन्टा मावबोगोन नोंलाय बेसे घन्टा खामानि मावबोगोन नों दै सम बिराद दुखु जायलाङो रायजोफोर आंहाबो जोबोर दुखु दङ साला जोंनि जिबनावलाय मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाय माने लाभ लाइन होननाय बुस्थुआनो गैया नामाफ्रा खाफालावलाय साला बै उन्दैयाव नारि हास'नायावनो बेफोरबायदि लाइनानो हास'जाफादों खोमालै दाबायलै बारा दुखु खालामबाय थाना लाब गैयालै केला नैबे मावजि बुन्दाखौ सोरबा पसन्द खालामोब्ला थाबनो जगाजग खालामदों माबार Hey, neng जाबाय टिकटकनि रानि Hey, neng जाबाय टिकटकनि रानि आं जाबाय फेसबुकनि राजा मिलना है तो व्हाट्सएप पर आजा Hey, व्हाट्सएप पर आजा नों जाबाय टिकटकनि रानि आं जाबाय फेसबुकनि राजा मिलना है तो व्हाट्सएप पर आजा मिलना है तो व्हाट्सएप पर आजा मोनसे खोथा रायजोफोर साला दानि गथ'फोरखौ गोसोआव लाखिहोनो थाखाय बादाम दाउदै गाइखेर माबा माबि अनेक बुस्थु गोथाव जाहोयो साला जोंनि समावबा खेबनैसो थां सोबानानै जोंखौ गोसोआव खोख्लैहोयोमोन गोसोआव फैहोयोमोन जोंखौ सोबानानैनो आरो दानि गथ'फोरखौ बुनानै सोगाबलाबायाबो चक्लेट माबा माबि मिथाइफोर होबानो बुरखाय जालाबायो जोंनि समावबा सेरथा आबार थुप होनलाबायबानो दम होनानै जों सिरि थानो गोनां जायोमोन आरो सिगांनि समावबा आसि बिमा देखायनाया नै लेवरा होननायसो जायोमोन दाना माबा आसि बिमा देखायनाया लाइकसो नङाबा लाइक बे फाग्ला बिदिनो जायो असदा उसुबिदानो रायजोफोर नोंसोर मालाबा थाल लाथारदोंना मालाबा नोजोर लाथारदोंना दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बहाबा थांबा बा सोरखौबा नुबा निसाखौनो ओरैनो मबाइल दिहुनफ्लानानै ओरैनो लकफोरखौ खुलियाफ्लानानै वालपेपारखौनो दांनानै दोनफ्लायो आरोना ओरैनोबा मबाइल दामिनियावथ' आरो बुंनो नांला ओरैनो देखायफ्लायो ओंखायनो आङो बै गारिफोराव गाखोबा किपेडनि मबाइलखौनो दिहुननो लाजियो आङो साला फन फैनाङा सानदों आरो नै खायसे मानसिफोरा गावसोरनि मबाइलनि पेटार्न लकखौ ओरैबायदि हेब्रे मारिना दोनोना जेन गावसोरनावसो आइएस आइपिएस फोरनि एन्सार शीट बा पेपारफोरा दंलै बिदि खालामथारोब्रा बिमा बिफानि सम्पतिखौ लुटिगोन बायदि मोनथारोबे गोदोनि दिनाव फिसाज्ला फिसाजोफोरा बहाबा गोजानाव थांबा बिमा बिफाखौ गुग्रुब खुलुमनासो थाङोमोन दाना माबा मबाइलखौसो फुल चार्ज होना ब्लड थाङो आसोलफोर मोनगनाय माने हिनजाव लानायफोरखौ होनदो दै जुदि नोंसोरनि हिनजावा सिम मोननै बाहायो
अब्ला नोंसोरो बिसोरनि नामखौ मा होननानै सेभ खालामना दोनोब्रा मिथिनो लुबैदोंमोनलां ओइ आरो खिन्थु मालाबाबो वाइफ 1 वाइफ 2 माने सिम 1 खौ वाइफ 1 सिम 2 खौ वाइफ 2 बायदिसिना लिरना दोनलाबायना दै बिपद दं गन्डगोल जानो हागौ बुजिदोंना आं मा होनदों मालाय शाहजाहाना ममताजनि गोसोखांथियाव अननायनि नेरसोन महरै ताजमहलखौ लुहोदोंमोन मालाय बेनो अननायनि नेरसोन जाहैबायनो बिदि होना नोंबो बिदि खालामद्रायना बारा आरे बिनि सोलाय नोंबोथ' अनेक अननो हायोना बिनि सोलाय नों थोरसि लथा सुनाय हिनजावनि दख'ना सुनाय सिथ्ला सिबनाय बायदिसिना आरे बेबोथ' अननायनि नेरसोन जाहैबायना मोनसे दा सेंग्राफ्रा आंखौ जाहरलायगोनलै दुखु मोनलायगोन साला बे मावजि बुन्दाया हिनजावनि सिगाङावसो थाजानो लुबैदोंलै बे होननानै नै आरो मोनसे खोथा बाव नोंसोर नुदोंना रायजोफोर बै हाइकर्टफोराव थार खोथाखौ बुंहोनो थाखाय माखासे धोरोमनि बिजाब दांहोयो समाय लाहोयो शपथ लाहोयो नङा होमबा साला थेवब्लाबो थगायबावोब्रा नंखाय बुंबावो साला बेनि सायस्लाय नोङो पियर वाटारसे हाफसेफोर लोङोलाय नायनि आङो थार खोथाया ओंखारगोन ओंखारा मेथाइसो खनख्रावलाबायनो लुबैबायलां रखरा नै आगै दांदुलि देंदेरे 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 दें नै आगै दांदुलि टंटर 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 टं आच्छा अभार एक्टिं माखौ बुङो बा अभार एक्टिं माब्ला जायो दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन दे रायजोफोर जेब्ला नोंसोरनि बा सोरनिबा न'खराव रिलेटिभ्सफोरा आलासि जानो फैयोब्ला अननानैथ' ना बेदर जौ माबा मोनसेबाबोथ' होखागोन बाय बेबायदि होनाय समाव नै बेदरा लाबाव नै जौआ लोंबाव बिदिब्ला मिसाखौनो गोसो थानानैबाबो ए ना जाबाय नांथ'ला दे दा बिदि बुंफ्लानायखौ बुङो अभार एक्टिं आरो आलासिफोरा थांनाय समाव बे गथ'फोरनोथ' 10 थाखा 20 थाखा 50 थाखाफोर होलांनो नागिरोना नै बाबु मेथाइ जानो 10 थाखा लाखि नै बाबा 50 थाखा लाखि होननानै होलांनो नागिरोना दा बे समाव मालिका मिसाखौनो ए नाङा होलांना ओइ बाबा हामा दे लाखिनाङा हामा दे बिदि बुंफ्लायोना दा बेबायदि बुंफ्लानायखौ बुङो अभार एक्टिं आरो खायफाथ' सानो सालामा 10 थाखा 20 थाखाल' होलांखोब्रा होनोथाय होनो 1000 2000 होलांबानो जायोना बिदि होननानै सानो आलादा रुमाव थानानै बिमाया न' सिंनिफ्राय बुंहरबाय फिसा बाबा सना मा खालामदों ओमफ्राय फिसालाया बुंहरबाय ओइ नै फरायगासिनो ओमफ्राय बिमाया बुंहरबाय साब्बास फिसा मा फरायदों फिसा ओमफ्राय फिसालाया बुंहरबाय ओइ नै नोंस्रा बिहामजो जागोननि मिसेसखौनो फरायगासिनो नोम्फा खर' रायजोफोर बिदिनो आं जोबोर मिनि खुसियाव जेब्लाबो थानो लुबैयोलै हिनजावखौबो बिदिनो मिनि खुसियाव लाखिबाय थानो सानदोंमोनलै आं नाथाय मोनानो माथो सेन खखा सानाय होबाबो हिनजाव मोनालाय आङो दाबो जोबोर दुखु दं आंहाबो साला बे सुवाखौ कर'ना ना सर'ना बेमाराबो जोबनोनो रोंला हिनजाव मोननि सिगांनो लावबालाय बोरै जानोलै लावथ'नो गोसो गैया साला गाबोननिफ्राय मास्कखौनो मोदोम गंसे गानोसै आं सोरबा नांगौबा आंखौ कन्टेक्ट खालाम मास्क ड्रेस जाबायलै बारा बखिनो हायालै बावदोंसो दहाय खिनायखौनो फबबोनो बावगारबोदां नोंथांमोनाथ' मिथिखागौ मावजिया खिनानै फबबोयो होननानै आङो दहाय खिनानै फबबोनो बावगारबोदोंलै फबफिननांगोन माबा थांनांसिगोनलै फबैनांगौ अख्रि आइम गिट आउट ओइ माबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबसक्राइब माबा माबि खालामना गालांलै